ओरै इजों थ' इजों ओरैजाय 카메라가 뭐 다르고다이 공산나 공부를 가면 시켜더라는. 내가 마바서 박산이서. 박산이서 아이요. नोंलाय बोरै ट्रेनजों फैनाय ना मानाय? ट्रेनजों फैदों. ट्रेनजों फैनाय. नोंलाय माबोरै मोजां मोननानै फैनाय ना खारसन फैनाय ना नोंलाय खारफा फैनाय? बिमा बिफायानो हरखादों। आच्छा बिमा बिफायानो? होमबा बै नों फैजेनबा माबायदिमोन जायगाफ्रा? आं फैजेनबा बिदिनोसै आरो थांनोबो रोंला फैनोबो रोंला खनसेबो फैफेराखै नालाय। औ बे जै फैदों। औ अब्लाबो गोदान समावहाय गोसोफ्रा एसे बोरदोंमोन खोमा? बोरदोंमोन गोदान समाव? बोरायाथ' बोरदों। थांफिननो रोंनायबा थांफिनगौमोन आरो। ओमफ्राय सानबेसे गाबनाय फालाय? गोसोआव दङ? गाबदों गाबाखैमोन? गाबदों। मानो गाबनायमोनबा? असिना नुफैबाय नालाय जायगाफोरखौ असिना मोनफैबाय। रावबो सिनाखिबो गैया आरो बिमा बिफाखौ गोसोखांनाय फैबाय। बेयावनो गाबनो ओंखारो आरो। गाबनो ओंखारो। गुड मर्निं बयनिसिमबो अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय। जोङो नै दायो दिनैहाय फुङावनो आरोना जोङो दायो दंफैयो गहपुर रंपुराव एक नं रंपुराव। मा जाहैबाय जोङो फैनाया बेनो जोंनि माने बिदा गेदेर आरो एक नं रंपुराव दाख्लै माने प्रेसार स्ट्रक जानानै माने दिनै बेयो गैला आदाया बेनिनो दिनैहाय सारादु। मा खालामनो उफाय गैया खाफालनि लिरनाय रावबोथ' जेबो खालामनो हाया बेनिखायनो जोङो बिदा फंबाय जों सानै जानो बिदा फंबाय जायो जोंबो आरो बिदा गिदिरा थैबाय बेनिनो आङो दिनैहाय नोंथांमोननो बेखौनो एसे दिन्थिलांसै जोंहा बिदानि माखासे सारादुखौ आरो माखासे नेम निथि माबायदि होगोन आरो जोंबोथ' बेयाव गोदानसो मालाय गामिनि जायगा थेवब्लाबो जाखिनि एसे हायो आं बेखौनो नोंथांमोननो एसे दिन्थिलांनो नाजानोसै। जोङो थादोंमोन बैयावहाय न'आव जोंहा बेबो जाहैबाय जोंहा आनैनि न'आव फुंबाय नैबेहा मालाय जयग' होनो थाखाय रेडि आरोना आंथ' बिदिथ' ड्रेस गैला आंहा बेहा माने एकदम बिदानि थाखाय रेडि आंथ' बिदि ड्रेसबो गैया मानो होनबा आं बेखौ बुंथ'ला जों बेयाव थादों गामिया बे आरो न'आथ' नैबेयावनो माने जों बिसिनि न'आव थादिया आदामोननि न'आवहाय मानो होनना बुङोबा माने आलासिफ्राबो बिराद गोबां जाबाय नालाय ओंखायनो जों बेयाव थायासै जोङो बिसिनाव खाथियावनो आनैमोननाव थानानै जोङो दायो फैबाय फैनानै नै एसे हाबनानै एसे दिन्थिलांसै आं एसेबाबो फैदो माबायदि नेम दङ बेखौ एसे दिन्थिलांनो नाजानोसै। फ्राय मानसिया मोनफैखाजोब्बाय बायदि होन्दों माने जयग'नि लाहार फाहार खालामगोन आरोखि जयग'बो होनाय जागोन नालाय जों फुङावनो सिखारनानै फैबाय जायखिया एसे दिन्थिलांसै नोंथांमोनहा माबायदि नुयो बा नुवा आरोना बेनो जाहैबाय नै दासो बे जाहैबाय फिसाला गेजेर ना इयो सेकेन्ड उन्दै आरो जों फैबाय फुङावनो जेनै बेयाव ओंखामखौ संसिगोन जाहैबाय खोमा एसे दिन्थिलांसै नैबे जाहैबाय आयं बोरायाबो थाबायनो हाया नै इना आथिं आइदि आरोखि सिखारबायना आयंआ सिखारबाय दुगैना दुगैयाखै दा दुगैगोनब्रा होमबा दाबो दुगैया रायजानो फैयाखैबा हा रायजानो फैयाखै बिराद दुखुनांथाव बाथ्रा मा जाहैबाय बेना आथिङाबो माने आथिं लादेरनांगौ आरोखि दाहाय आं बेजों एसे मोजां रायलायगोन जायखिजाया जायगायाव एसे दिन्थिग्रोनोसै जयग' होनायनि जायगाखौ दासो बानायहांदों नै इयावनो जाहैगोन जयग'आ इयावनो जाहैगोन जाहैबाय नै जयग' होनो थाखाय बनाबो रेडि जाबाय नै नुदों दा नै गुसुं बन दानस'नानै होयो माने जयग' ना जोंहाथ' माने जाहैबाय बाथौ नालाय सोबनिबो धोरोमा एखे नङा बेलेग जायोथ' आङो दायो गुफुर गामिनि माबा आइजोफोरजोंसो रायलायनो आङो ओइ मादैलै बै हाबा हुखाफोर जायोब्ला हिनजावफ्रा मानो ओंखाम सङालै हिनजावफ्रा औ बे मोनसे नेम आरो जोंनिया माबायदि नेम बेलाय फुंनि ओंखाम जानायखौ महिलाफ्रा सङो ओमफ्राय सानसुनि आलासि उलासिखौ रायजोआ सङो आरो रायजोआ माने हौवाफ्रा सङो ना हिनजावफ्रा सङो हौवाफ्रा सङो हमना दोनखायो ओंखाम संग्रा गय फाथै हैनानै आङो माने फ्राय जायगायाव नुयो माने सानफ्रोमबो सोरांबानो बावबा आलासि जाबानो जों हिनजावफोरनि ओंखाम संनायखौ जायो नङा होमबा नंना नङा जायो दा बेनिफ्राय हाबा हुखा बसायोबा मानो हौवाफोरनिखौ जायो हौवाफ्रा मानो सङो बे मोनसे नेम आरो गोदोनि आबै आबौनि नेम दोनखानाय माने नों बुंनो सानो नामा जेनेबा हिनजावफ्रा संबा बांसिन गोथावसिन जागोन होननानै बुंनो सानो नामा हिनजावफोरनियाव बेनो हौवाफोरनियाव बेनो एखेसो जायो माथो एखे जायो आंलाय माथो हिनजावफोरनि संनायखौसो बांसिन गोथाव मोनजायो औ एखेसो जायो
अब्लाबो जेनेबा नों जेनेबा बुंनो सानो नामा जेनेबा हिन्जावफ्रानो संबाय थाखायो हौवाफोरखौलाय मानो संहोनांगौ जाखो होननानै हिन्जावफ्रा संबा एसे गोथावसिन जागौमोन खोमा सानो नामा नों आं साना जों एरख'नो हायाना हिनजाव मानसिफ्रा एरख'नो हाया एरख'नो हाया ओंख्रि गोजाखौ भाजि फुजि लाब्राखौ एरख'नो हाया एरख'नो हाया हाया होमबा हाया मा मादैया मोजांना खबरा दालिखौ संदों ओमफ्राय दाहाय जेनेबा रायजोफोरनि जानायखौ हिन्जावफोरा संगोन ना हौवाफ्रा संगोन बेखौ माने हिन्जावफोरा हास्लाबा नालाय मानो हाया बांद्राय बुरजा बुरजाखौ माने हास्लाबा नालाय ओंखायनो हास्लाबा गेदेर माबा बोराफ्रा संनाय जायो आरो औ होमबा माने बुरजानि संनायखौ हिन्जावफ्रा रोङा माने रोङो रोंनाया औ हास्लाबा नालाय थिखांनो मानो बेबायदि आरोखि ओंखायनो माने हौवाफ्रा सङो औ ओमफ्राय दा जेनेबा नोंना न'आ बबावमोन जोनोम जायगाया आंनि जायगाया माबासो बाक्सानिसो आयौ नोंलाय बोरै ट्रेनजों फैनाय ना मानाय ट्रेनजों फैनाय नोंलाय माबोरै मोजां मोननानै फैनाय ना खारसन फैनाय ना नोंलाय खारफा फोनाय बिमा बिफायानो हरखादों आदसा बिमा बिफायानो होमबा बै नों फैजेनबा माबायदिमोन जायगाफ्रा आं फैजेनबा बिदिनोसै आरो थांनोबो रोंला फैनोबो रोंला खनसेबो फैफेराखै नालाय औ बे जै फैदों औ अब्लाबो गोदान समावहाय गोसोफ्रा एसे बोरदोंमोन खोमा बोरदोंमोन गोदान समाव बोरायाथ' हरदों सानबेसे रोंनायबा थांफिनगौमोन आरो ओमफ्राय सानबेसे गाबनाय फालाय गोसोआव दङ गाबदों गाबाखैमोन गाबदों मानो गाबनायमोनबा असिना नुफैबाय नालाय जायगाफोरखौ असिना मोनफैबाय रावबो सिनाखिबो गैया आरो बिमा बिफाखौ गोसोखांनाय फैबाय बेयावनो गाबनो ओंखारो ओमफ्राय दानि हाबा जानाय आरो गोदोनि हाबा जानाय माबा मोनसे डिफारेन्स दं नामा गोदोनियालाय एसे बिदिनो जानला मेनला जालाबायोमोन दानाथ' बिदि नंलाना गोदोनि बायदि नंला गोदोनाथ' जेनेबा नुलायलायामोन ना ओमफ्राय दानिया जे मा जाहैबाय लोगो हमलायनानैसो जाबायना दानिया लोगो जानानै ओमफ्राय गोदोनिया एसे खारलायनायफ्रा माबायदिमोन खम ना बारामोन गोदोनिया खारलायनायाथ' बिदिनो सोरबा खायसे खारो आरो सोरबा बायदि आरो नायनाय बांसिनानो बांसिन जायोना बिनि सायाव मा बुंगोन दा औ खारजोब्बाय मानो खारखो खबरा मोजां ना माबा सिन्था जानाय बायदि नुदों आं नोंखौ दुखु जानाय बायदि दुखु जाखानांखागोन न'खरनिनो आरो बियादै फिसा गोमानाय नालाय बेनि थाखायनो आरो दा आरो न'खराव रावबो गैया बोराय सासे दं बेबोथ' थाबायनो हाया सानै दङ बिराद बोरैबा मोनसे जानानै दं दा बेनि थाखायनो दा रायजो राजायासो बेसेबां सहाय होनानै